मा देरालै बे अमाया देरथारनांगोन मानो देरा बेलाय जा नै जा जादो कुन्टेल किल जाथारनांगौ नोंसोरो मासेयाव 3000 खरि जाथारनांगौबाला जादो मासेयाव 3000 आहक राइस 3000 मासेयावनो 3000 नङालै 30000 फाफा लागे 30000 खरि बाबा बहुत थाखा दंलै बेहाय 30000 आहक अमा फिसा बिसोरनो बुरा Bơi mà nóng class đấy khazana 40000 नयथा दङ गासै 9था आरो बिजा बिमानि बुन्दानो मासे हरनानै 8था थागोन 5000 खरि फानबा 40000 थाखा या